मोना समननि सोंनाय बाथ्रा गोसोआव लाना खिन्थानो लाफिनो गुरुआ मादाखौ बिजिना। जोबोर मोजां सिगिसाफोर, नोंसोरनि मिजिं मिथिबाय, नोंसोरनि गोसो जायासै थाजिम। जेसेबां खिन्थाबाय बाथौनि महिमा थाथौ, एसेनो मिथिनो लुबैदों धोरोम सान्थौ। जोंनि आयदायाव बाथौनि सोमोन्दै, महिमानि सोमोन्दै बुंदोंमोन। दा बेजोंनो सिबियारि बिराद गोजोनाखै, बेखायनो आरो धोरोमनि सान्थौनि बागै खोन्थानो नागिरदों। सैथो आसारखौ फालिब्ला बिसारबो नांगौ, खुसेरखौ जाब्ला जेरै बिदिल' सोबनो नांगौ, बिदिनो धोरोम फालिब्ला खान्थि रोंनांगौ, खान्थिखौ फालिनो गुन गियान जाखानांगौ। सैथो आसारखौ फालिब्ला बिसारबो नांगौ, खुसेरखौ जाब्ला जेरै बिदैखौल' सोबनो नांगौ, जाबोरखौ गारनांगौ, बिदिनो धोरोम फालिब्ला खान्थिफोरखौ, आसार खान्थिफोरखौ जोङो रोंनांगौ। माबायदि सिबिनांगौ, माबायदि खुलुमनांगौ, माबायदि बावनांगौ थिनांगौ, बेफोरखौ जों रोंनांगौ। खान्थि फालिनो गुन गियान जानांगौ। जोबोद गोथौ बाथ्रा सुबुंफोर नोंसोर सोंनाय, बेयावनो दं जिउ उदांनि राहा गाहाय होनदों। जेरैहाय गियान भक्तिनि लामाल' सोरां, साधुनि ध्यान, साधुनि खारिथि खौरां होननानै बुङो। बेफोर बाथ्राखौ गोसोम सुबुंनो बुंजाया, बिसोर खर'जों थारै सैथोखौ मानिया। अब्लाबो नोंसोरनो फोथायना खोन्थालांनि, इयुन जोलैनि थाखाय राहा दोनलांनि। दायो जोंनि सिन बाथ्राफोरखौ जायफोरा मानिफोरा बुंबाबो बुंबाबो लाया, बेफोरबायदिनोबो बुंबाय थानाङा। बुंबाय थाब्लाबो मा होनदों, बिथांमोना उल्थायसो नांलायगोन, तर्क बितर्क हमो ना नांलायनायसो जागोन। बुंबा इसोरनि बाथ्राफोरा अमृत, इसोरनि बाथ्राया सैथो, इसोरनि बाथ्राया गोथार। बे अमृतखौ बिसोर जानाय नङा, होब्लाबो बिसोरो आलाय सिलायसो खालामगोन दे। सिब्राया बुंनाय बाथौनि बोसोनखा बेनो, सैथोनि आन्दो बाथ्रा बुंखादों आं नोंसोरनो। गसाया बुंदों आंखौ जाय गोथारै सिबियो, बेबायदि सिबिसै आंखौ मोनहैहाखायो। सिबिराया बुंलांदो बाथौनि बोसोनखौ, बेखौनो हामगुरुआ जोंनो दिउरि हानजानो खोन्थादों। माने जोंनो खोन्थादो, सैथोनि आन्दो बाथ्राखौ बुंखादों नोंसोरनो। गसाया बुंदों आंखौ जाय गोथारै सिबियो, बेबायदि सिबिसै आंखौ मोनहैनो हाखायो, थैनानै थांनायनि उनावबो बेजों लोगोसे थाहैनो हागोन, बेखौ बुंदो। आरो जाय जेरै हास्थायो आंखौ बिदिनो मोनखायो होनदों दे। जाय जेखौ नागिरा मानो बेखौ आं होखायो। आं जादों गोथार सिबिसानि गलाम बुंबाय, बेखायनो सिबिसाखौ नाय आं थारै अराय होनदों। जाय जेरै हास्थायो आंखौ बिदिनो मोनो। मोजां भाबै सिबिबा मोजां भाबै मोनगोन, गाज्रि भाबै सिबिबा गाज्रि भाबै मोनगोन। नों आंखौ दोङो होनना साननोबा आं दोङो, नों गैया होनना सानदोंबा आं गैया होननानै बुंदो। जाय जेखौ नागिरा मानो बेखौ आं होयो। आं जादों गोथार सिबिसानि गलाम होनदों। गोथार सिबिसाफोरा जेरै गाबज्रिबाय थागोन, बिदिनो राव होबाय थागोन आरो जागोन। दा बिदिनो बेखायनो सिबिसाखौ नाय आं थारै अराय होनदों। बेखायनो जों इसोरनि नामखौ हदायबो लानांगौ, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, संनाय खावनाय, खुलुमनाय हा। दा बे संनाय खावनायफोराबा लादों लायाखै, बेलेगसो रायलायबाय थानाय खोनादों, मबाइल नायनासो संनाय खोनादों ना। दा बेफोरबायदि बेखायनो संनाय खुरनायावबो नाम लानांगो, मावनाय दांनायाव। दा नों दा जोङो इसोर सिबिनायाव जि फिथाइ मोनो, ओंखाम संनायावबो नाम लादोंबा बे फिथाइखौनो मोनगोन। सोरबा खामानि मावनायाव जि नाम लादोंबा, बे इसोर सिबिनायाव जि फिथाइ मोनो, बे नाम खामानि मावनायाव नाम लानायाबो बे फिथाइखौनो मोनो। गोथां फिथाइ लानांगौ दे। माथ्र आलारि फोजोंनायाल'सो बि मोनगोन, खुलुमनायाल'सो बियो नङा। नाथाय मा होनदों, बेबायदि खुलुमदावाबा सिबिदावाबा जोंनि जि जों जि मायाव दङ, जोंनि गांनाय उखैनाय हास्थायनाय, जोंनि जेब्लाबो आंखाला जोबनो थाङा। बेनिखायनो जोङो बावलांगारो, नागिरनायावनो नागिरनायावनो जों बावलांगारो। मायाव थानानै। बेखायनो बे हुदाखौ नांगौ दे, बे हुदाखौ नांगौ। बे हुदाया थायोब्ला नोंनि खुगानिफ्राय इसे नामा बावगारि जालांगोन आरो। दा जों खोलि जुगनि सुबुं नालाय, इसोरनि नामखौ हदायबो लानांगोन आरो। इसोरनि नामा जोंनि फापखौ सुगारना होनो हायो। देहानि जिनिरखौ जेरै जोंनि देहानि जिनिरखौ साफ साफा सुना होयो, इसोराबो जोंनि फापखौ, जोंनि खिखौ साफा खालामना होनो हायो दे। कलि जुगाव बेसो आरो बेलेग गुबुन राहा गैया होनबा। बेखायनो जोंना सालाय फिदिंब्लानो जायो, नाथाय जों बेखौनो जों दा हाया, जा हुदा गैया। जों मुं माला गाननांगोन, अरायबो नाम लानांगोन, जिखुनु हाबा हुखा मावा मानो जों नाम लानांगोन आरो। बेखौनो जोंखौ खावलायदो। जों दा खाफाल गोनां होनदों, कलि जुगनि बारा खालायबाबो, थगायनाय, नासयनाय, फानदायनायबाबो कलि जुगाव जोनोम मोननाय मानसिफोरा खाफाल गोनां। मानो खाफाल गोनां? उदां लालांनाय बिसोरजों लोगोसे नामखौ लानानै, नामा लाब्लानो जायो नालाय। बेनिखायनो दा जों दा बेखौ हुदाखौ लाबोनांगोन आरो दे, बे हुदाखौ जों लाबोनांगोन। जोनोमाव जाय जेखि सुंग्रिया आंनिनो मैयानो। जों दा जि दुखु खस्थ' मोनबाय थादों, दा बेफोर आंनिनो मैया होननानै बुंदो। सिगाङाव आरजिखानाय माव फिथाइ सायानो, नों सिगांनि जोनोमाव आरजिना लाबोखादों। बेनिखायनो जों दा बेखौ जोङो सुंदि फैनाय दे। जों बेखौ दा बेनिखायनो दुखु खस्थ'खौ जोङो खस्थ' जों भुगिबाय थानांगौ। सोरबा बुहुत लेखा फरा गोरों, इमान हास्थायदो, साख्रि साख्रियानो मोना। सोरबाया बारा खिखायावबो गैया, खर्थ जालांगारदों। दा बिदि मोनलाय मानसि सिगांनि जोनोमाव आरजिना लाबोनाय दं दे। बिदिनो आरजिना लाबोनाय दङ होनना बेखौ आखा खालामबाय थाबा जानाय नङा। नों जायाबा दे, हाया दङ होननानै आबादा मावाबा जानाय नङा। होमबासो माइ आबादा फैगोन। हा दङ होमबा बेलेग आबादा फैगोन, मैगं थाइगङा। बेखायनो मा होनदों, सिगांनि खोन थायोब्ला बे दाजाब देरो, सहज जायो। जेरै जायफोरा न'खराव धोन सम्पति थायोबा धोन सम्पतिया बारायलांनो बाय आरजिदेरबानो जायो। बिदिनो सिगांनि जोनोमनि फोन थायोब्ला बेफोरबायदि बेयाव दाजाब देरो आरो फोना। आरो फोन आरजिना लाबोनाबो नों जा जुदि मोजां लामाजों थांनो रोङाखैबा बे फोना ओरैनो दांगा जालांसै, दैयाव थाङो। गाव गावनि आखुजों जेरै आंखौ सिबिबोदों, बिदिनो आखु नायना आंबो फिथाइखौ होदों। बे फिथाइखौ होदो। जों दा जि मावबाय थादो, दा सिगांनि जोनोमनियाथ' थांबाय जेनेबा, दा जों जि मावबाय थादो, जि आखुजों मावबाय थादो, बेनि आखुनि फिथाइखौ इसोरा होबाय थादों। आरो बेनो जोंनि मावमानि फिथाइ जागोन। बेखौनो देनां जों बुंहैगोन भाग्य, खाफाल। बे खाफाला बुना लाबाबो, अबा खन्थाइ खन्थाइना लाबाबो लाब जानाय नङा। मा खाफाल आंनि खाफालानो, मालायनि खाफालखौ नुनानै आं दुखु खालामबाबो जानाय नङा। जों मोजां मावबोनो हायाखिसै, बिदिनो जों दा भुगिदों आरो दे। बेखायनो दा जोंहा जों दाबो मोजां मावनो हायोब्ला, माने बा जाहोनाव इसोरजों लोगोसे थाहैनो हायाबाबो फैगौ जन्माव मोजां मानसि जानानै, गुनि गियानि जानानै जोंबो जाफुंनो हागोन आरो। बेफोरबायदि बेफोरनो मावमानि फिथाइ। साननो हागौ नोंसोर बे बोरै जाखोनो, अब्ला गसाया दुखुथियाखौ अना मानो होनदों? धोरोम सिबिनाबो मानोथ' दुखुआ जोबा, जालाखार बिलाखार मानो खैफोदा एरायानो हो? ओइ आमखिया इमान इसोर सिबियो, खुलुमो, बर' समाज साननो मोना, बेयाथ' दुखुआनो जोबालै। ए आं बे सिखाव खननानै मालाय मा आंखालानो गैया, जा फारसेनिफ्राय दंजोबो, बिदि होननानै माब्लाबा सोरबा सोरबा होनोना ना, बेयाथ' एख'आनो गैया। नाथाय मा होनदों, बिनि फिननायखौ खोनासं सिबिसा नोंसोर होनदों, सिगाङाव मावबोनाय फिथाइसो बेफोर होनदों। बे सिगाङाव मोजां मावबोनाय माखासे फिथाइ दङ, मोजां पुण्य दङ। ओइ पुण्य जोबजोबैखाय दा बे बाहादुरि खोन्थिबाय थानो हागोन। जेब्ला जोबगोन हमजाबाय बा सिलिंखार जालांबाय आरो लासै लासैनो। आरो बे दुखुथिया सुबुङाबो नों सिबिना सिबिना इसोर नाम लाना फोननि हाबा मावबाय थानानै नोंहा जुदि सिगांनि जोनोमनि मावबोनाय फाबाबो खारबाय, होमबालाय मोजां लामायाव फैफिनबाय। बेनिखायनो माब्लाबा राजायाबो बिबायारि जानो गोनां जायो होननाय बायदि, आरो बिबायारियाबो राजा जायो होननाय बायदि दे। बे जाय जेखौ गायो बेनि फिथाइखौसो मोनजायो। थाइजौ गायना खान्थाल मोनजाया बि होनदों ने। मोजां मावबा मोजांखौ मोनगोन, गाज्रि मावबा गाज्रिखौ मोनगोन। गाज्रि मावना मोजांखौ लुबैयोबा मोननाय नङा होननानै बुंदों। सिबिसाफोर गोथारै मोजां लाना गाज्रिखौ नागारनांगौ, सैथोखौ फोथायना नों गाज्रिखौ नागारलांनो थिनदों। हा, धोरोमा जाबाय मोनसे ब्रेक। गारिया बिथिं दंग'थिं थांनो नागिरदो, बेयाव ब्रेक हमथानाय बायदि बे धोरोमाबो बिदिनो। बे जों गाज्रि लामाथिंनो फैदो। इसोर सिबिग्रा मानसियानो बिदि बियो आमखिया थामखाया ओरै होनगोन होननानै बेखौ ब्रेक हमनो हानाय दे। जोंनि गोसोआ गराय बायदि दाब्रायबाय थायो, दाब्रायबाय थायो। बेखौ जों लागाम होनांगौ। बेखौ होनदों। सानबोलावरि सानना अराय सानखोनांगौ, अब्लानो मोनदां मोनगोन गियाननि गोबौ होनदों। जोंखौ अरायबो इसोरखौ सानबाय थानांगौ। गोसो जोंनि सिजौजों जों आफा बोराइ बाथौजों फोनांजाबबाय थानो, सानबाय थानो होदो। बेबायदि गियानजों गसाइखौ फोथायना अरायबो सोलिनांगौ, इनायखौ नागारना होनना जों होनदों। मुलुगनि बिगोमा आफा बाथौ गसाया इनायखौ जेब्लाबो सहाया नागारखाया। बे जोंनिल' नङा बिगोमा, बे बुहुमनिनो बयनिबो, जाथि बे जाथि गैया, बयबो मोस्रोमनिफ्राय मैदेरसिम, बेन्दों बेलानिफ्राय दंफां लाइफांसिम बयनिबो बिगोमाया आफा इसोर बोराइ बाथौ। बेनिखायनो जों मानसि महर मोनबाय नालाय आफा इसोर बोराइ बाथौखौ जोङो सिबिनांगौ, खुलुमनांगौ, साबायखर होनांगौ दे, साबायखर होनांगौ। होमबानिया नङाब्ला मा जायो? जोंहा बै सानफ्रोमबो मावफ्लांनाय, बुथारफ्लांनाय, सिथारफ्लांनाय दाय जों इसोरनि नाम गाबज्रियाबा जमा जाना थानानै बेनो जोंनि मा जाहैगोन? मोनसेयाव समायाव थाब जानानै जों बेखौनो सोलिफिननांगोन आरो। बेखायनो जों सानसेनि पापखौ सानसेनो सुस्रानांगौ। माजों? दान्दिसे इसोर खुलुमनाय आरो इसोरनि नाम गासै मावफारिखौनो दे। जोङो मावनोबो नांगोन, देहा दङ, नांनोबो नांगोन, आरजिनोबो नांगोन। साख्रि बाख्रि हानायफोरा मावथो, सोरहाबा गारि मथर बायनो हानायफोरा बायथो, धोन सम्पति आरजिथो, हाजिरा खामलाबो मावनांगोन, नङा होमबा? बे मावनायनि गेजेरजोंनो जोंखौ जोंनि मावफारिखौसो इसोरनो गथायना होलाङो, होयै मावलांबाय थानो। रावखौबो मावना दाङा, आंखौल' सिबिबाय था, एख' मावनाङा दांना होनना इसोरा बिदि बुङाखै। देहा दङ नालाय मावथारनांगोन। न'खर संसार गंसे जानो गोनांबा मोननै हाबाफारि थाथारनांगोन। मा होनदों? सोलेर फिसिनाय हाबा मावनांगोन आरो इसोरनि हाबा मावनांगोन, मोननैबो दे। मोननैखौबो मावब्लासो नोंनि न'खर संसारा सोलिगोन। इसोरनिल' मावबाय थाबाबो न'खरा सोलिनाय नङा, आरो मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, देहा फिसिनायल' मावबाय थाबाबो, इसोरनियाल' मावाबाबो बेबो मोजां न'खर जानाय नङा। संसारनि गासै जिबि गसाइनि बाहागोसे बैनावबो थायो गावनो सि महरै दसे। इसोरनि जोंनि सिया, जोंनि जिउआ, जायखौ जोङो आत्मा, बे आत्माया इसोरनिफ्रायसो फैनाय। गेदेर अर बिमानिफ्राय फिसा फिसा अरखिया बेदेर बेदेर फैयोना, अर सायबा जों मोनोना, बेफोरबायदि बे बेरदेरा फैनाय बे जोंनि सिया। दा बेनि मा बैनावबो बे मा महरै दङ? दा इसोरा सि महरै दङ दे। जिबिनि हिंसा मावब्ला इनाय जाखायो। मानो जायो? इसोरानो बयजोंबो सि महरै, आत्मा जिउ महरै बयजोंबो दङ। फारसेथिं सिजौमा गसाइनि दाय जाहैयो, इसोरनि दाय जाहैयो। बेनिखायनो जोङो बुङो बे ओरैनोथ' जों बुथारो सिथारो हाबा मावबाय थायो, हानायमानि बै सानखालि जों जिबिनि हिंसा मावाजासे फोरबोखौ खुंनि, हायोबा जिबिनि बे सानखालि आदारसो होनि, बेफोरबायदिहाय बुङो आरो। जों जेरैहाय थांनानै थानो गोजोनखौ हास्थायो, बिदिनो गुबुनाबो गोजोनै थानो लुबैयो। जों जेरैहाय गाज्रिखौ सैखाया मुगैयो जोगारो, बिदिनो गुबुनाबो गाज्रिखौ सैया मुगैथारो। जों जेरै थांनानै थानो लुबैयो, गोजोनखौ हास्थायो, बे दाउआबो बे दाउफोर दानि फैनाया बिसोरबो थांना थानो लुबैयो। दै दै हा होनना फैना बिसोरबो गिना खारो। बे बाथ्राखौ होनदों। जों जेरै गाज्रिखौ सैया, मुगैयो, जोगारो, बिदिनो गुबुनाबो गाज्रिखौ सैया, मुगैयो। बेबायदि गियानजों साननो हानो नांगोन, सानस्रिजों मोजां गाज्रि बासिनानै सोलिनो रोंनांगोन। जोंनि मेलेमखौ मोजां बाहायनानै जोंनि साननाय हनाया मोजां जानांगोन, ओमफ्राय सोलिनो रोंनांगोन। बे कलि जुगाव मोजां साननाय हनायानो ध्यान खालामनायजों समान जागोन। मोजां साननो रोंनांगोन। बे गियाननि गोहोजोंनो गसाइखौ फोथायना अरायबो सानजाबनांगौ, गोसो गोग्गो लाना, अब्लानो गियान गसाइ दाजाब जाखायो। बेखौनो गियान जाब होननानै बुंनाय जायो। गियान जाबा बेनो जेरै बे सोलेरखौ मुलुगजों बिजिरनाय, गसाया बबाव गावनावनो मोनदांनाय, गसाया बे गावनियावनो दङ सि महरै, बेखौ मोनदांनो हानाय, बेनो थि गोथार गियान। मिथिखा नोंसोर गोग्गोथि गोग्गो बेसाद सुबुं गोहो। बेफोरनो बेना दौरिफोर गियान जाब होननाय ओंथि। मिथि मोनियाव बेखौनो सानोसै दान्थि, बेखौनो बुंबायो इसोर गियान गाहाय। बाथौनि गोथौ थाथौ मोन्दांथि मोननाय, बेनो दौरिफोर गियान जाब होननाय ओंथि। मिथि मोनो बेखौनो सानोसै दान्थि, जों भाबियो बेखौनो बुंबाय इसोर गियान गाहाय बाथौनि गोथौ थाथौ मोन्दांथि मोननाय होननानै बुंदों। बेबायदि गुन गियाना जायनाव थायो, बेखौनो गियानि साधु होननानै बुंजायो होननानै बुंदों। दा कलि जुगाव साधु सुबुङा सोरखौ बुंगोन मिथियोना? जायफोरा गासै समावनो जानाय लोंनाय, मावनाय दांनाय, खिनाय हासुनाय, जिखुनु फराया मानो, संनाय खावनाय जाया मानो, जेखि थाङो बेखौनो नाम लायो, बेनो कलि जुगाव बेनो साधु सुबुं। अ बेनो साधु सुबुं। मानोना मुलुगनि देरसिन गुबै फाबानो होनदों हिंसा। बे बुंबाय आं दिनै रोखा नोंसोरनो, थारमाने हिंसा मावनायानो पाप। दाउसिन दाउलायानो जाथों, सोरनिबानो जाथों, मानसिनियानो जाथों, हिंसा मावनायानो फाप होननानै बुंदों। हिंसानिफ्राय गासै इनाया मावजायो, नासयनाय फानदायनाय इनाया जाहैयो। आरोबाव दंबावो रागा दुगा दुथां बाथ्रा, बेफोरनो साधुनि उल्था मोनसे मैला लेथ्रा। बे जोंनि रिपुफोरखौ, बे रिपुफोरा जोंनि न'नि सुथुर, माने देहानि सुथुर। नोंनि रागा दुगा मुगै बा हिंसाफोरानो नोंनि निजिनि न'खरनि सुथुर। रायजोनि सुथुरखौ गिनो गोनां गैया, न'खरनिखौसो गिनांगौ। बे जोंनि सुथुरफोरा, बेखौ जों दमायनो हानांगौ आरो बेखौ जोंबो दमायनो थिनदो। आरोबाव दंबावो रागा दुगा दुथां बाथ्रा, बेफोरनो साधुनि उल्था गोसो मैला लेथ्रा होनदों। साधुफोरखौबो मा होनदों? बे रागा दुगा, रागा जोंनाय, दुगा दुगा बुंनाय, जोंनियासो जायोलै, बिसोरना जाया। आरो फाथा माने जंखायलायनाय, एदावलायनाय, बिहामजोजों जंखायनाय, बिखुनजोजों जंखायनाय, बिमा बिफाजोंनो, बिमाजों जंखायग्राबो दङ आरो दै बेफोर बाथ्राफोरखौ गारनो होनदों। अ बेफोर आबुखौ सिबिसा जाबा नागारखा, सैथोनि उल्था बेफोर सिबिसानि बेरेखा। जागा लाना जागा बिहामजो रोखोम जंखायोना, गुबुनखि आरो मालाय फिसा हिनजावसो नङा होमबा? ओइ होबाय थांबानो खाथि खाथि थांबानो एदावबाय आरो ओइ ओरै थेरै ओरै, नाथाय बिदि नङा। जाय जेखि मावा मानो हाबायाव सिनायो, जाय जेखि बुङा मानो आखुआव नुखायो, मिथिना आखु सोलायनो नाजाथारनांगौ, गोथारथि गियान सोरजिना लानो नांगौ। जाय जेखि मावा मानो हाबायाव सिनायो, नोंनि गियान आखलाव नोंखौ सिनायो। खुगाजों गोदै गोदै बुंब्लाबो नों गियान आखलासो बेखौ सिनायथि होगोन। मिथिना आखुखौ सोलायनो नाजाथारनांगौ, गोथारथि गियान सोरजिना लानो नांगौ। जायखौ बुङो इसोर गियान मिथिखा, जेराव सोमजियो गावमा गियान रोखा आत्मगियान सोमजियो। बिला लाथाखौ गावजोंनो रुजुनो हाखायो, गसाया माबे गावनिनो गावनियावनो मोनदांनो हायो। जाहाथे जोंनो आत्मा बेखौ हमदांनो हायो। आरो नै खोनासं, गियानि साधुनि सिनायथि माबायदि बिसोरनाव फाव आसार थिनदों। बिसोरो सिबाय मालायनि मोजांल' सानो, गावनिखौ दोनना मालायनि मोजां हास्थायो दे। नोंहा निजि गैयाबाबो मालायनि धन सम्पतिखौनो दे जादो हामदो दे आरो जाबावथो बिदिसो थारमाने माबा होयो आरो बोरबांसा होयो दे। मालायनि हिंसा मावा आरो नोंहा गैयिखाय मालायनि मोजांखौ नुनानै हिंसा जाया आरो जायोब्ला गैयियावनो आरो हिंसा जाबाय दं आरो सिङाव थांबावगोन आरो डाउनाव थांबावगोन आरो हामथारसिगोन। बेसेनो हिंसा जागोन बेसेबांनो सिङाव फैगोन। गोसोखौ अराय दिदोम लाखिना सोलियो, रावखौ जानाय लोंनाय जखानि बाहायो, मालायनि दुखु नुब्ला गोथारै अनसायबायो, अनारि दुखुथिया बयखौबो समान गनायो। गोसोखौ अराय दिदोम लाखिना सोलियो, राव फाव जानाय लोंनाय जखानि बाहायो, मालायनि दुखु नुब्ला गोथारै अनसायबायो, अनारि दुखुथिया बयखौबो समान गनायो। बे गैयालै बिदिनो मा बिदिनो मा लोगो जानो नैबे बेफोरबायदि साना आरो दे। गुरु गसाइखौ गोथारै मानिनानै सिबियो, गेदेरखौ खुलुमो, उन्दैखौबो अनो, गुबुनखौ नासया फान्दाया मुगिलाबाया, मालायखौ गोरा बुंनानैबो दुखु होबाय। आं थारमाने नोंखौ गोरा होननाय लोगो लोगो नों बेसे दुखु मोनगोन, बे बाथ्राखौ आंखौ होनोब्ला आं बेसे दुखु मोनगोन बेखौ सानो आरो। उखैयाना सैथोखौ फोथायना रावनिबो दाय मावा, माबाफोर मावबोला सानाब्ला मावखाया, खुदला पन्डित गावखौनो दिन्थिबाया, मानजैसा नागिरना मालायखौबो दे। मालायखौ मेगन साया आरो नंखाय बुङा, मालायनि बाथ्रा सावराया, गाज्रिबो बुंथिङा, अराय दुखुनि दानाव गोसोखौ हमथायो, जायसे मोनो सिबाय बेयावनो गोजोनो। मालायखौ मेगन साया आरो नंखाय बुङा, मालायनि बाथ्रा सावराया, गाज्रिखौ बुंथिङा आरो दुखुनि दानाव गोसोखौ हमथायो, जा एसे मोनो सिबाया बेयावनो गोजोनो। आफा खमान गैया बैखिनि बुस्थुखौ बायनो हानाय बेनि सायाव लुबैबा नों गावखौनो दुखुसो मोनो बिदि आरो। दानिया खोनासंदा, आखुरि साधुनि गुनखौ थिफुला सियान होननानै बुंबाय जायखौ बेबायदि साधुआ निरोमला सिबिसुला गोसोआ बिसोरनि आन्दो मैथा खावब्ला सायाव मोजां मोजां बुंबाय सिंजों गाज्रि। बिसोर मालायखौ मिथिया गावल' सानो, जोलैनि बारिबा ना फोलेरखौबो फानो होनदों। जेरै जात बंस' नाया धोरोम सोलायो, गावखौनो अख्रांनि अलंबारसो फोथायो दे, धोरोमखौ बास्लायबाय थायो। दिनै इयाव दंमोन, गाबोन बैयाव थांलायबाय, ओरैबायदि होनदों। धोरोम लानानै मालायखौ मुगैलाबायो, गावखौनो गसाइनि थान्दै बायदि साननानै लायो, मालायनि दुखु खैफोदाव खैफोद जानायखौ हास्थायो, हायोब्ला दुखुनि समाव नासयनोसो नाजायो, जाबसिनोसो आंनि साला बोरै मोनो बिदि। मालायनि गोजोन नुबोला मेगन सायो, गुबुननि जौगानायखौ हेंथा होयो, बियो दैखराव थाना संसारनि महिमा बुंग्रा, गावनिल' पन्डित मालायनि आन्दो गोरा। मालायनि गोजोन नुब्ला मेगना सायो, दा बिदि मालायनि गोजोनखौ मेगन साबा फैगौ जोनोमाव मेगनखौ खाना खालामना हरगोन। नों नायनो हायाना मालायनि मोजांखौ, माने बै फैगौ जोनोमाव खाना जागोन दे। गुबुननि जौगानायखौ हेंथायो, बियो दैखराव थाना संसारनि महिमा बुंग्रा, गोदोर गोदोर गोरों, गावनिल' पन्डित मालायनि आन्दो गोरा होनदों। जाय जिखौ मावानो गावनिल' थाखाय नायो, सोलोजों फाबजों मालायनि बुथुमना लायो होनदों। गावखौनो बयनिबो रोंसिन सानो, समाजखान्थिनि बेरेखा बारि बारो। दे बेनोसै सुबुंफोर गोसोम सादुनि आखल बुंख'नो हाया जेनो गोबां दं आखु मैला बुंबाय आं नोंसोरनो मोजाङै बेखेवना दुथां साधुनि आखल आखु बोरै बे गमा बेखौनो फोरमायनानै होबाय। दा गियानि साधु नाथाय बेबायदि नङा होनदों। धोरोम लानानै बाराद्राय दिन्थिबाया, अरायबो समाव सुबुंनि मोजांल' सानो, गोसोजों गसाइजों अराय सानखांफैयो आरो इसोरजों गसाइजों दे। जेब्लाबो समाव गियान जग्य फालियो, मैथायारि जग्य फालिया आसा गैया। बि गियान जग्य फालियो माने इसोरखौ सिबिनाय समाव खुलुमनाय समाव जेबो बिया। आंनि इसोर सिबिनाय हाबाफारिया आंनि मावनो गोनां हाबाफारि। आङो जिबिनि मादाव आं देरसिन सुबुं जानानै जोनोम मोनदों। आंसो मोजां गाज्रि साननो हायो, इसोर सिबिनो हायो, इसोर खुलुमनो हायो, इसोरनि मुं गाबज्रिनो हायो। बेनिखायनो आं इसोरखौ सिबिनांगौ, इसोरखौ साबायखर बावनांगौ होननानै जेबो आसा लायालासिनो मिजिं लायालासिनो इसोरखौ सिबिनांगौ दे। बेखौनो होनदों। बेखौ मा होनदों? जैग अ गोसोजों मोसानाय सानो जेब्लाबो समाव गियान जैग फालिनाय होनदों। मैथायारि जैग फालियानो। मैथायारिया जाबाय आखा लानानै जेब्लाबो आलारि बाथि फोजोंगोन, नै इसोर आङो ओरै हो ओरै हो ओरै होनना बिबाय थागोन। बिदि दङ सोरबा सोरबा नै बुं दे दा बेफोरबायदि बिनो होआखै। इसोरा आंनो मोन्दांथिगिरि होनदों। नोंनो मा नांगौ मा नाङा, नोंहा मा अफाब दङ, बेखौ इसोरा गासैखौबो मिथियो दे। मानोना मैथायारि जैग'आव उदां गैया होनदों। बेयाव उदां गैया, बे जादों गांनाय उखैनाय बिनायल'। बेयाव नों फोन मोननाय नङा। बेखौनो बुंनानै आमा सिरि थाबाय। समावनो आरोबाव सोंफिननो लाबावबाय, गियाननि जैग' आरो मैथाइनि जैग'आ बोरै मिथिनो सानना जैग'नि फारागखौ गोबारै होनदों। नायदो हे गियानि सुबुंफोर गोसो होना, बेसेबां साननो गोनां दंथारो सुबुं जाना, नुनानै मावब्लानो गासैबो खामाय जाया, आलारि सावब्लानो इसोर खुलुम जाया। बेखायनो नायदो गियानि सुबुंफोर गोसो होना, बेसेबां साननो गोनां दंथारो सुबुं जानानै जोंफोरा, नुनानै मावब्लाबो गासै खामाया जाया। बिनि फारि दङ, आसार खान्थि दङ। आलारि सावब्लानो इसोर खुलुम जाया ना, बेयावबो नियम फारि दङ दे। धोरोम फालिनो गोसोखौ जोङो दिदोम लाग्रोनांगोन। गसाइखौ मोननो सिगां बिमा बिफा मानिग्रोनांगोन, बिमा गुरु बिफा गुरुखौ मानिनांगोन। बिमाया गिबि गुरु, बिनि उनाव बिफाया, बेनि उनावसो फरायसालिनि फोरोंगुरु, ओमफ्रायसो धोरोम गुरुआव फैगोन। बेनिखायनो बिमा गुरु बिफा गुरुखौ जाय मानिया इसोरा बेखौ गनाया दे। बेनिखायनो जोनोम सानफोर फालिबा बिमा गुरु बिफा गुरुखौ खुलुमाबा जोनोम सान फालिनायनि ओंथि थाया। गिबिया बिमाया, बिमायानो उनावसो बिफा। बेनिखायनोथ' बिमा बिफाखौ बुलायनो हामा, माला मासि खालामनो हामा दै जाफुं। बेफोर गियानखौ लाखानो नाङा, माब्लाबाबो लानो नाङा। नों खालाय जाना थागोन, इसोरा आजावनाय नङा। हारसाफोरनिया बिमा बिफा बुबा दा नों खानायखौनो हमना गारजोबनांगौ। बिमा बिफा थैबा नङा, बिमा बिफा बुबा ओमफ्राय खास्त्र फरायनांगौ, ओमफ्राय फाइन जायो। नङाबा नोंसोर न'आव रावबो थाङा। बे संकरिफोर रावबो थाङा, खासिबो नोंसोर दे। ओमफ्राय नोंनि जोनोम बारा मा बार? नोंनि जोनोम बारा समबार। नों जेब्लाबो समबार समबाराव बाथौ आलारि फोजोंनांगौ दे। बेलेग दिनानि बाथौ फोजोंनांगौ, खुलुमनांगौ। ओमफ्राय नोंनि समबार सानखालि नों आलारि फोजोंनांगौ आरो नों निरामिस जानांगौ। हागोन ना हाया नोङो? समबार मंगलबारनि गेजेराव गोलैदिनिया थारमाने 12:50। 12:50 बा बे समबारानो। माबायाबा सुर्य उदय जायाबा, सान ओंखाराबा। बेखौ माबा ओरैनो हमनायबो ओरैनो हमनायबो मंगलबार गोलैबाय। आं माबादो जोंहा बे टाइम दे जोंनिया समबारानो समबार समबार खालि निरामिस जा आरो सिंनामै आलारि बाथिखौ दे। बिफाया रबिबार, फिसाया समबार, आं मंगलबार। अ हामदो दे लारि। एखे लाइनावनो गोलैदों। होमबाथ' नों मेट्रिक लिरगोन ना? दा नोङो दा मोजां फरायनांसिगोन दे आरो इसोरा मोजां खुलुमलांबाय था। आरो रोंनायफोरा खास्थ' फरायनो लिंबाय थायो, रोंनायफोरा लिंबाय थायो। आरो এইबारसो सुबिदा जाबाय। मोजां माबा मोननायनि। खुलुमनोबो एबार बेयाव जथ' गथ' जादोंमोन ना। एबार मोजां जाबाय, न'आवनो बाथौ दङ, न'आवनो खुलुम दे, न'आवनो खुलुम। दा मोजां फरायनांसिगोन। जायगा स्रां स्रां आरो जासिगोन। फरायनायनि सिगां इसोर नाम लायो ना लाया? लानांगोन। फरायनायनि सिगां नोङो ओरै आन्थु खेरायनानै मेगन मिसिनो आखाइखौनो लाना ओं रिं फुंफोरसे ओं रिं फुंफोरसे होनना खनबा नांगौ। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ, आं नैबे बिजाबखौ फरायनो नागिरदों, नाथाय बे बिजाबखौ फरायनो आं गुनि गियानि जानो हाथो दे, बिदि होननानै इसोरनियाव बोर बिनांगौ। आरो मंगलबार मंगलबार थांनांगौ ओइ। दा मंगलबाराव थांनो हाथ'ला, या परिखा दा मोजां माबाना जोंनिया थब जोबा ना, थब जोबाना 8था गाहाम जानाय जाबाय। दा जियानो जा न'खरावबो माब्लाबा सानफोरावबो सोरहाबा फोरबो खुंबाबो हा आरो बिदि धोरोम बिजाबफोरखौ बायनानै जेबो बायबांला। गामियाव नाम जायो ना। नाम जायो ना। मोजां पास। अ मोजां फरायथार आरो आनजादाव इसोरनो एक सेकेन्डबाबो खमाय थांगोन बहि नोङो पेपार होनाय लोगोनो इसोरखौ आरो दसेनाव गोसोखांथार दे, होमबानियाबो नोङो हानायफोरखौ बावगारबोनाय नङा। नोंसोरबो आनजादाव नोंल' नङा, स्कुलाव थांबानो नाम लानांगौ हदायबो दे, हदायबो बेखौ मावबाय था। हदायबो सब खामानिखौनो इसोरनो गथायनानै हो। साइकेल सालायबाबो इसोरनो गथायना हो। नों दा बेखि स्कुलाव थांगोन, हारसिङै फैगोन, माब्लाबा इसोर नाम लायै लायै फैबाय था। रावबो मोदाया ओइ दाखालि सोमदोननि फिसाजोखौ ओइ सासे सोरबा दाखुवा आक्रमन खालामनायदोंमोन ना, गथ'आ इसोरनि नाम गाबज्रि गाबज्रि बासायलांदों। बिदिनो सोंसुन न'आवबो फैना आफा इसोर बोराइ बाथौ नोंसोर आंखौ बासायफैबाय होनना गाबफैदों। सोमदोननि फिसाजोआ। अ बै हेलमेट लानानै थांनाय। अ बे मालाय मिथिगोन ना गथ'आ, जों आर'जावबो थाङोमोन, जोङो बे माबाबो हरलायोमोन, फैसा खांदाबा कालेकसनबो हरोमोन आरो दस्रा खास्थ' फरायबा मोजां खोनासंनो दा मिथिदों गथ'। खैफोदनि समाव इसोरनि नामा हाथियार जायो। सिमां हामाव नुब्लाबाबो इसोरनि नाम लाना लाबा बे हाथियार जागोन। खैफोदनि समावबो हारसिं फैबाय थादोंब्लाबो नामा लानानै हाजार सान्दुं गोसा जाथो, हाजार सान्दुं जाथो, खारखुन्दिया नांथो, थेवबो नोंखौ मोदाया खैफोदनिफ्रायबो रैखा दे। मानो नाङा बे समाव इसोर खुलुमनो सिबिनो एख बाथ्रा नाङा, दसेल'सो खमाय। नों आं साया लगायनो मोना, नों लगाय दा नैखौ गथ'फोरा ओरैबा खोबसिन मोजां मोनो आरो नैखिनिखौ हाखौ गला मारिना बा दै लुस्रोबानो ओरैनो मान बिलिबानो जाबा गथ'फोरा लगायनो मोजां मोनो। बे बाहाय गुवार दै लिरनो गोनांबा बाय दा हायाबो जोंनियाबो खानबार जोंनियाबो माथ्र बै बुरिखिनिखौ ओरै हा बाय दोननानै खथा सथा फुननानै दै होनानै होयोब्ला एसे थब माबागोन आरो दे बेराफोरखौ नोंसोर दा साफा खालामनांगौ, हांगार जायै बायदि दुइनि फालि दोङो ना बेखौ हरनाय बिदि हु। दा नोंस्राथ' बिनानावबो गैया दा नोंनो दै खामानि रोंनाया हौवा हिनजाव नङा, हौवा हिनजाव खामानि बिमा लोमजाबा संनांखाव। आरो न'आ भारा खामना थाहैबाय, नों दा ओंखाम संना जानांगोन ना। ओइ न'से लामायाव भारा खामना थाफायदो सिख्ला सिख्ला गथ' दा कुकाराव ओंखाम संदो, दा दैखौनो होआखै, माइरं गोजा होदो, खामग्लायजोबलांबाय। दा बेखौ रोंखानांगोन। दे। खारखाय दै नाङा रखम मोनदों। दा दुगैनाय सिगां गोरबोखौबो थान्ना लाखादों। दुगैनाय सिगां नों गासैखौबो बावगारलांखा दे। आरो दुगैनायाव सिना माना दुगैबासो देहाया गोथार जागोन। गंबा दैमानि ना मोननांगौ, जिखुनु गंबा दैमानि ना मोननांगौ। मा नोंनो जमुना, नोंनो नर्मदा, नोंनो काबेरि, नोंनो सरस्वती, बेफोरबायदि गंबा नोंनो गंगा, बिदिनो गंबा दैमानि नाम होननानै दुगैबा बे दैया गोथार जायो। बेखायनो दुगैनायावनो फोथारना लाखानांगौ बोथोर लानानै मोजाङै आबाद मावलां। धोरोम फालिनो सिगां मोजांखौ फोथायलांग्रोनो दै, फोथायथारनांगोन। इसोर दङ ना फोथायबासो इसोरा दङ, गैया होनोबा गैया। आरो मा होननो मिथिगौ ना इसोरा, नों जुदि आंनो दा खमाय होआबा, नों आंखौ नागिरोबा आंबो खमाय होनो हानाय नङा होनदों। आंबोथ' बहुद बेस्थ'नि, नों आंनो दा खमाय होआबा, नों आंखौ नागिरबा आंबो खमाय होनो हानाय नङा होनदों। बेनिखायनो मावनाय दांनायनि गेजेरजोंनो दान्दिसे सम, आरो जाय दान्दिसे सम होनो हाया थैजासिम बिदिनो सम मोनलांनाय नङा होनदों। बिदिनो जोबलांगोन दिना दान्दिसे सम इसोरनो मिथिना हे सुबुंफोर बयबो सानना नायदो, बोथोरा नैयाव नै गिदिंना दंसै सान्दो। बुंदो दि नेहात बाथौसा लिरगिरि गलामा, जै बाथौ जै सिजौ गाज्रि गारजाथों जिउआ। लिरगिरिया जोंखौ बुंदो जै बाथौ जै सिजौ गाबज्रि होनदो। होमबाना जोंनि देहाया थार जागोन, गोथार जागोन, फाबा खारगोन, फोरनो मोनगोन होननानै बुंदो। बे आयदाया बेनो। दा जाफुंसारमोना बे बाथौनि बान्दोनि सोमोन्दै मिथिगोन ना मिथिया? खोन्थानांगौ, खोन्थानांगौ। मिथिगोन ना मिथिया? मिथिया। बावगारो। दा जोंहा आनजादफोरावबो फैनाय जाबाय दै। बाथौनि बान्दोनि सोमोन्दै, आसारनि सोमोन्दै हा गोदोर गोदोर माबाफोरावनो सोंनाय जाबाय। गोदोर गोदोर आनजादफोराव, इन्टारभिउ साख्रिनि आनजाद लानायफोराव UPSC सोंनाय जाबाय। एबार। बर'नि बड'लेण्डनि सोमोन्दै दा सोंदो दे। दा बान्दोआ बान्दोबा, बे बान्दोबा बाथ्राखौ बहुद मानसिया दौरि जालांबाय, जालांना थैलायलांबाय, थेवबो मिथिलाङासै, बिदिबो दङ आरो दे। थेवबो बिथांमोना इसोरखौ दोङो होनना फोथायनानै सिबिबोदोंमोन आरो दा नाथाय जोंहा फोसाबनाय खान्थियाव फैबाय। बान्दोबानि मादाव सिंथानि बान्दोआ जाबाय दोरसि बान्दो। दोरसि बान्दो, दोरसि होननाय माने मा मिथिगोन ना जाफुं? नों सिगां जोनोम जायैनि सिगां बहा दंग्रोयोमोन? नोंसाइनि गोरबोआव दंमोन। बेखौ मा होनो? दोरसि नायो, दोरसि बान्दो दे। नैथि बान्दोआ जाबाय जोनोम बान्दो। आइनि गोरबोआव थानायनि उनाव जेब्ला सम जायो, मानसिया जोनोम जायो, मोनथारबाय। जोनोमनि उनाव मा फैयो? जुलि बान्दो। सेंग्रा जाबाय, सेंग्रा जाबा मा जायो? हाबा जाबाय आरो दै। दा ओमफ्राय मा जाबाय? ब्रैथिया जाबाय हाबा जाखांनायनि उनाव मा? रुंनाय बा बोरायनाय। मानसिया हाबा जाखांनायनि उनाव लासै लासै गथ' गथाय सोरजिबाय, लासै लासै मा जाबाय? बोरायबाय बा बुरैबाय, बेखौ होनो रुंनाय। आरो बाथिया जाबाय थैनाय। बोरायबाय माने लास्टाव थांनानै लासैनो थैबाय आरो दे। दा बिदिनो थारमाने सिंथारनि बे बान्दोआ एनो नुयै बायदि थानांगौमोन, नुवाबा थानायमोन बा बिमानि गोरबोआव थाबा जों नुवा नालाय, बेबायदि थानांगौमोन। नुवामोनबा बेखौ बान्दो ब्रैल' होनगौमोन। बेनिखायनो बाहाय नुस्लिब नुवास्लिबै जोङो दोननांगौ आरो औवानि बुस्थु नालाय, आरो हा सिङाव हरबाबो सेवो दे। बेनिखायनो बेखौ मा खालामनाय जादों? बिमानि गोरबोआव थानायखौ नुवा नालाय ओरै खुग्लुबनानै हेबनाय जादों। गोसोआव लाखि दे। नोंसोरखौ माब्लाबा बेलेगाबो सोंगोन, नों मा धोरोमनि मानसि? बाथौ धोरोमनि। नोंसोरनि बेरानि सोमोन्दै बुंसै, ओरैबो बुंनो हागोन दे। बेखायनो बेखौ खुग्लुबनानै हेबनाय जायो। आरो नैथि बान्दोआ जाबाय जोनोम बान्दो। जों बिमानि गोरबोनिफ्राय सिगां 9 माह 10 दिन जाबा जोनोम जायोमोन। दानिया नाथाय बिदि गैला, जाय जेरैनो गोसो बिदिनो सिजेन खालामना लानाबो फैग्राबो दङ नेया ना। दा बेफोरबायदिनो सम जाबा फैबाय, जोनोम जाबाय। जोनोम जाबाय माने बिमानि गोरबोनिफ्राय बायजोआव बुहुमाव ओंखारबोबाय। बेनिखायनो बेखौ खांग्रांनानै ओंखारबोनाय दिन्थिनाय जादों नैथि बान्दोखौ। थामथि बान्दोआ जाबाय जुलि बान्दो, माने हाबा बान्दो। जोनोम जाखांनायनि उनाव लासै लासैनो जौमोन जाबाय, सेंग्रा सिख्ला जाबाय, ओमफ्राय मा जाबाय? हाबा जाबाय। हाबा जाबायबा मा संसाराव हाबबाय, नोंनि सेंग्रा बैसोनि गिदिंलाबायनाया आरो बे थानो मोननाय नंलिया। हा संसाराव हाबनोसै, न'खर संसार दैदेननांसिगोन ना, समाजनि मोजां हाबा मावनांसिगोन। ओंखायनो बेखौ संसाराव हाबनाय दिन्थिदों थामथि बान्दोखौ खुग्लुबनानै। ब्रैथि बान्दोआ जाबाय रुंनाय, बोरायनाय। हाबा जाखांनायनि उनाव लासैनो बोरायलांबाय, माने थांफिननो जाबाय। बेनिखायनो बेखौ ओंखारलांनाय, थांफिननो जानाय खांग्रांनानै ब्रैथि बान्दोखौ दिन्थिनाय जादों। बाथि बान्दोआ जाबाय थैनाय। थैबाय माने नोङो जेनिफ्राय फैदोंमोन बेसिम थांफिननांबाय। बेनिखायनो बेखौ मा होदो ओरै खुग्लुबनाय होनाय जादों। बेनिफ्राय बे खाथि मोनथामा, सोलों खाथि मोनथामा जाबाय सोरगो, मोरथो, फाथाल। थांनानै थानाय समाव जों दा मोजां गाज्रि जों हाबा मावदों, बे नोंनि मावमानि फिथाइखौ लानानै बे मोनथाम जायगायाव नों थांनो फैनो जानो गोनां जागोन। सोरबा मोजांबा सोरगोआवबो मोनगोन, सोरबा मोरथोआवबो मोनगोन, सोरबा फाथालावबो मोनगोन आरो जाबाय बै साथानिया फेरेंगा लानजाय। फेरेंगा दाउदो रुजुनानै बेखौ दान। फेरेंगाया माब्ला गाबो? सोरांसि सोरांसि समाव फेरेंगाया गाबो। फेरेंगाया जोंखौ सुबुंफोरखौ फोजायो, ए सुबुं माहारिफोर नोंसोर सिखारदो, नोंसोरनि हाबाखौ मावफारिफोरखौ नोंसोर मावदो। जोंनि गिबि मावफारियानो जाबाय बैसां सायाव थानानैनो इसोरखौ आन्दो खेरायनानै सुंग्रिनो। बै समाव मालाय बै मुस्लिमफोरखौ खोनादोंना आजान होनाय, ऋषिमुनिफोराबो बै समाव ध्यान खालामो। आरो दा बुं बै समाव उथिनानै लेखा फरायनो हादोंबा नों गोसोआव थागोन। बेनिखायनो बांद्राय हरालागै फरायलायनो नाङा, टाइमहालागै फरायनानै बे टाइमाव उथियोबा आरो बेमार आजारनिफ्रायबो बे समाव जोंनि मेम'रिया मोजां खालि जाना थायो। आरो बै समाव नों रागाजों जानानै दोनबा फुं सोरांनाय लोगो मायबा मायबि भाबिबाय थादोंबा बे टेनसना खानसे बिदिनो थांगोन। ओंखायनो बै समाव मोजां सानबा मोजां, बेखायनो गिबि गिबियावनो इसोरनि नामखौ लाग्रोनांगौ। दे बेखौ माव, बे लेखाखौ बे खोमसियावनो उथिनानै फराय। मा जोंनिया दा आरो मबाइल नायबाय थानानै एथा दुथा जायो नालाय, बै समाव उथिनो हाया, उन्दुफुनाय जों गर जायो। बिदि जायो। दा बेखौनो बेयो नोङो आरो बे बिखायाथ' बिखा नोंनि माबाया बेखौ फोरमायबाय। आरो मा होनदों बे माबाया जरा जरा माबाया खुन्थिया 18 जरा जोंहा गुरु गुरुजोफोर दंमोन। बे गुरु गुरुजोफोरखौनो जोंनि बे आफानि नेरसोनखौ बेंथेनानै दोननाय जादों। बिथांमोनानो गोथारै लाखिनानै, बेनिफ्रायनो जोंनो गोथार दुर्बासा सास्रि हरथों होननानै बिथांमोनखौनो बेंथेनानै दोननाय जादों। आरो बिनिनो आगदानिया ओरै बिखुङा साखि आरो आगसिखिनिया ओरै खांग्रांनाय, खुग्लुबनाय आरो खांग्रांनाय। मानो खांग्रांनाय खुग्लुबनाय बिदि खालामनाय जादों? आगदानिखौबोथ' खांग्रांनानै आगसिनिखौबोथ' खुग्लुबनो हागौमोन। दा बेनि जाहोनानो जाबाय बिसोर बिथांमोना बोराय बुरै दै, बोरायजों लोगोसे बुरैया धोरोम सिबिनाय हाबाफारियाव हेल्प खालामदोंमोन, न'खर संसार खुंनाय संसार जानाय हाबाफारियाव हेल्प खालामदोंमोन। जोंखौ दा जों जेरै हौवा हिनजाव आगदा आगसि जानानै जों जेरै सहाय खालामलायो, बिदिनो बिथांमोनाबो खालामदोंमोन। बेनिखायनो गुरुजों लोगोसे गुरुजोखौबो मान होनाय जादों। बेखायनो दा जा बाथौआरिफोरा मानसि थैयोब्ला हौवा मानसिखौ खुग्लुबो, हिनजाव मानसिखौ खांग्राङो। बे बाथौआरिफोरनि नियम आरो मानसि थैयोबा सावनायाव फबनायाव। बेफोरबायदि बेनो जाहोना।